खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 28 मार्च 2023 बारायजा मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। सासे फरायसाखौ गावथारना गालांबाय। मणिपुर रायजोनि कांपकपियाव सासे 17 बोसोर बैसोनि 12 थाखोआव फरायबाय थानाय फरायसा गथ'खौ सानै सिनायमोनि सेंग्रा आरो सिख्लाया हरखाबै गंसे बाइकजों थांनानै गावथारना गालांदों। थैनाय फरायसानि मुङा जाबाय साइगुनलाव मिसाव आरो गावथारग्राफोरा जाथायखौ खालामखांनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय बिसोर सानै सिनायमोनि सेंग्रा आरो सिख्लाया बे जाथायखौ मानो खालामखो, बेखौ मानो गावथारखो, बेनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो गोथौयै दुखु होनना फोरमायदों। मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय। वेस्ट बेंगल रायजोनि नादिया जिल्लानि सिङाव थानाय मास्टिया कुटिपारा ओनसोलाव सासे 29 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि असे बिसिखौनो गारामा बख्लानानै गारामा हासनानै इनाय बुथारखांनायनि उनाव गावबो रेलगारिनि सिगाङाव बारथेनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय दिपाली, 25 बोसोर बैसोनि आरो जाथायखौ खालामखांनानै गावबो थैग्रा फिसायनि मुङा जाबाय जयन्त सारदार। रिपर्टनि बायदिब्ला बिसि दिपालीया गावनि फिसाय जयन्तजों नांलाय खमलाय जाबाय थानायनि जाहोनाव गावनि बिमा आरो बिफानि न'खराव थाहैदोंमोन आरो फिसाय जयन्तआ गावनि बिसिखौ बिसिनि न'निफ्राय लाबोफिननायनि उनाव बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव नखरसेनि 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। राजस्थान रायजोनि पाली डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आहमदाबादनिफ्राय आजमेर थांग्रा राजा लामायाव सासे आर्मि जवान, बिथांनि बिसि आरो बिसिनि बिमाया गावसोरनि गारिजों थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव गंसे ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै 3बो अबथिरायै जिउ गोमादों। थैनायफोरनि मुङा जाबाय प्रभुभाई, 33 बोसोर बैसोनि, बिथांनि बिसि सुशीला पाटिल, 30 बोसोर बैसोनि आरो सुशीला पाटिलनि बिमा सन्तोषबेन, 55 बोसोर बैसोनि। बिसोर गासैबो गुजरातनि थागिबिमोन। फैगौ एप्रिल दानाव बनसु आफादा दिल्लीयाव आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय सोमावसारनाय बाथ्राया बेसेबां सैथो, बियो नंखायना नंगौ, बेखौ सोंथि खालामनायाव बनसु आफादनिफ्राय बियो 100% नंगौ होननानै रोखा बुंथिदों। दा बियो 100% सैथो। जोंहा थांनाय एप्रिलनि 3 थारिखआव जों मोनसे पारमिशननि थाखाय जों सावरायदोंमोन। बिथांमोना 3 थारिखआव पारमिशन होनायनि जि खोथा होनदोंमोन, नाथाय दिल्लीनिफ्राय एडिशनेल डेपुटि कमिशनार अफ पुलिस बिथाङा फन हरनानै बे 3 थारिखआव माखासे टेक्निकेल प्रब्लेम, टाइट सिकिउरिटिनि थाखाय जोङो सिकिउरिटिया खम जागोन, बिनि थाखायनो नोंसोरो फासयनानै 5 थारिखआव लानायनि जि मोनसे मेसेज, दा बेखौ लानानै जों 5 थारिखआव दावबायगोन। जिहेतु जोंनि बर'फोरनि लं स्टेन्डिं डिमान्ड बड'लेण्ड सेपारेट स्टेट, बेखौ लानानै डेमनस्ट्रेशन प्रग्राम बानायनाय जागोन। प्लास बेजों लोगोसे जों मेम'रेन्डाम जोंनि प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार आरो प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो दैथायहरनाय जागोन नैबे डेमनस्ट्रेशन प्रग्रामनि गेजेरजों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।